सोरलाय थांनोसै थौदो आयौ बाला मुलिखौनो नायफ्लांबाय थाबाय आं थौदो सोर नों सोरलाय आयौ बाला हनै बिनि सिकिउरिटिफोरासो फैलायबाय थौदो हेलौ सिकिउरिटि टीम आरिया माबार दिहुन सिखाव हाबदों सिखाव I repeat सिकिउरिटि टीम माबार सोर जाथावगौ बिसोरलाय क्लिअपेट्रा मेडामनि न'आव सिखाव खावनो फैलायनाय बेबो हिनजाव मानसि मा जादों सिखाव हाबदों आं होसोलांनि नों माखासेखौ लानानै फै अके मा जाखो दे बाला स्कुटिया फारसेथिं हनै मानसिफोर फैगासिनो नोंहा आरो बिदिसो बाल टेनसन लानाङा दायखौ आंनियाव होनानै लाजोबगोन आं नों जेसेबां गोरलै नुदोंना एसेबां नङाहाय मा खालामबावनो दालाय खोनासंलाय दा बायदियाव आं माबाफोर जायोब्ला आंनि फिसाजो थाम्फै देलायखौ खबर लादे मा होनलाबायदों स्कुटिया सलाय माबार खोनासं दुम्पाव आं जा बायदि खामानि मावोना मालानि दिनाव मा जायो फात्ताखौनो मोननाय नङा दा बायदियाव आं माबा मोनसे जायोब्ला फिसाजोखौ नायनो दाबाव बिफा बुमरुआथ' हिनजाव गोदान लागोन बहा लाया जानो आजिखालि हिनजाव थाबाबो हिनजाव गदाय नांगौ जायो मानसिफोरनो आरो आं माबा मोनसे जाबाथ' बिनि हिनजाव गदाय नाङा जाबाय जाला माला बुंबाय थानांलाय उनथिंजाय मानसिफोर फैदो थौदो माबार थौदो नों आंनो खोथा हो आं माबा मोनसे जाबा आंनि फिसाजोखौ नायगोन होननानै जागोन नायगोन अके आयौ बाला आंनि फिसा हिनजाव थाम्फै देलाय दाबो उन्दुआ बहा थांदोंमोन माने खामानियानो जोबो रिपर्टार मानसि हरबाबो ओंखारनांगौ माने रिपर्ट लायनाय बेफोरखौलाय नोंनो मानो नांगौ थाम्फैया उन्दुदो बेफोरबायदि हर गेजेर मानि उन्दुआलासिनो दाथा मिन्थिबाय सिखाव फैयो नों आंखौ हारसिं मिथिखानानै मानो गारना थांनांगौ मानो हर जाना फैनांगौ सरि थाम्फै फिसा उन्दुदो दे आयौ बाला आंहा उन्दुदोंसो सानदोंमोन बाल गथ'खौ फारसेथिंजाय बानलु बेदांनो हरनोसै आं बेबा मा मुलि बे मुलिखौ बानलु बेदाङासो मिन्थिसिगोन फन हरनि आं गथ' उन्दुहैथां गाबोन फुङावनो सिखारनानै माइ गायहैनांगौनो माइ माबा सावरि लिंदों माइ गायनो सोरानाव नोंनि आबैनाव उन्दुहैथां माबार उन्दुआलासिनो बिमाखौसो सुखिदार होदों बबेनिबा हेलौ माबाफोर खबर क्लिअपेट्रानि न'आव थांनानैथ' सिखाव खावबाय आं मा खावनानै फैखो माबा मोनसे मुलि मोनदों आं बेखौ नायनो हागोन नामा मा नाम लिरनाय दं आंनो फट' हरबानो जाबाय अके ओमफ्राय क्लिअपेट्राया आंखौ मिथिबा नों मा साजा होगोन मिथिखायो दा बायदियाव आं माबा मोनसे जाबा नों मा खालामगोन बानलु जेबो जाया गावहाथ' जापानाव दं आंहासो बेवहाय दङ जियानो जादोला आंखौ रैखा खालामनांगोन अबेसे आंबो आंनिखौ हागोन आरो रैखा खालामना लानो अब्लाबो जेव मानसिजों मालाबा बोलोजोंबो हाया सोलोजोंबो हाया जायोना होमबाबो गिनायावलाय गैया आं जागोन दे खालि नों आंनो फट'खौ वाट्सएपआव हरबानो जाबाय अके दाबो उन्दुआखै नों माब्रै उन्दुनो आं नों आंनि फन थिखोदों नों आंनो मोजां माबा मोनसे खोन्थानानै गालांदों नोंनि आइनाव सोंबाबोथ' मालाय खोन्थाखाया आंनो बहा थांदों हौवा मानसिखौलाय मानो नांबाय थागौसो होननानै बुङो आलासि गोदानजों मालाय दहायनिफ्रायनो खिखाखा मिनिलायगासिनो आंथ' मिथियामोन नोंनि आइयाबो बिदि मिनिलायो होननानै जाबाय दे थौदो उन्दुहैनोसै बहा थांदोंमोन बेखौ खोन्थाग्रो अमा राजाजों मोनसे खामानियाव थांफादोंमोन आं मा खामानि माखासे खामानिखौ खोन्थाजायालै हाफां खोन्थाजालायि मा खामानि आंथ' नोंनो गासैबो खोथाखौनो खोन्थाजोबो जोंनि हिनजावफोरनि गासैबो खोथाफोरखौनो सोरजों थांदों सोर लोगोजों दंहैफायोमोन नों मानो खोन्थानो हाया नोंनि हौवा लोगोजों थाङोब्ला नोंनि सोमोन्दै मानो खोन्थाया आं जुदि हिनजाव लोगोजों थाङो आं गासैबो खोन्थाखौ खोन्थायो आंथ' नोंनाव सोङा नों गावनो खोन्थानानै लायो बिदिब्ला आंनिसो दाय नङा होमबा आं नोंनि दाय साजायाखै हाफां नों बांद्राय जेबो साननाङा थौदो उन्दुहैनोसै आं हाफांनो खोन्थाना लानायानो मोजां जासिगोन नामा गुवाहाटियाव थांनायाव मा जाथाय जादोंमोन जायनि थाखाय दावसो देलाय आंखौ ब्लेकमेल खालामदों होननानै मा बुदुंबाय थादों थौदो न' सिङाव अके सोरमोन सिखावा एसेबां हराव आंनि उन्दुनायखौ फोजानो मेडाम जों होसोलांदोंमोन नाथाय नागिरना मोनासै जुदि गाज्रि मोनाबा नोंथाङा खोन्थानो हागोन ना न'निफ्राय मा गोमादों आं मोनथिनायाथ' जेबो गोमायाखै फैसा खावनो फैबाथ' फैसा खावनानै लांगौमोन नाथाय बेफोरबायदि जेबो गोमायाखै अब्ला मानो फैदोंमोन बे सिखावालाय सोरमोन बेबा नागिरनानै दिहुन यस मेडाम एसेबां गोहो क्लिअपेट्रानि न'आव सिखाव खावनो फैलायनाय सोर जाथावगौ बेबा अमा राजानि मानसिसो नङाथ' गाबोन थांनानै गावनो खबर लाहैगोन आं बे अमा राजानाव मा
मानो आंनि न'आव मानसि थिनहरदों होननानै आच्छा बारु थाइबानि लारु दा हस्रे देलाय बिराद खुसिथारमोन नोंथ' बिराद खुसिमोन एबार आंसो खुसि जानोसै ओइ मेगन सासुला नैबे दाउसे देलाया दुखुआवबो खुसि सुखुआवबो खुसि गाबलु गाबला जानानैबो खुसि आं दुखुखौ मालाबाबो आंनि खर' मेलेमाव जायगा होआ मिथिबाय बुं मा खर'नो लिंहरदोंमोन नों आंखौ ओरैनो गोसो जालाबायनानै लिंहरदों अके बाय जानला मानला नङा बुंनोबा बुं मा खर'नो लिंहरदों आंखौ मा खर'नो जेबो खर'नो लिंहराखै बास नोंखौ नायनो लुगैदोंमोन नोंनि महरा माब्रै दं बेखौ उनफोराव गाबोन समफोर गाबलाबायनो हागौ ना मानसिनि जिउ दिनै दं दानो गैया दिनै खुसि गाबोन दुखु बेनिखायनो आं नोंखौ गोसोखांनानै दिनै नोंखौ नायनो लिंहरदों ओमफ्राय आं हाग्रि मन्दिरखौ नायग्रोनोसै बाय बाय आयौ बाला मा खि मोनजानो लिंहरनानै आंखौलाय बिदि गोदाव सोराव नारजि बुदाबो फन हरगासिनोमोन आंखौ हेलौ नारजि बुदा आयौ बाला मा गोसो जानानै लिंहरदों आंखौलाय दासो अमा राजाया आंखौ लिंहरनानै बायदिसिना बखिना गालांबाय फौसौलिया नोंबो बिदिनो लिंहरदों नामा बाल नों लिंहरबानो थांनो आं जल्दि फै आंनो नोंखौ नेगासिनो माबार फै बाला माथो जादोंहाय मा खि मोनखांदों बिसोरलाय दिनैलाय आंखौ बे बानलु बेराङालाय माथो खबरखौनो हरफिनाखै बाल आंहाबा गावनि जिउखौ खर'आव दोनथ'लायनानै क्लिअ'पेट्रानि न'आव थांदों बाथो मिथिया दाबो खोन्थाहरा आंनो जेबो दाउस्रि देलाय आयौ बाला खिथुआ पातावला पातावलि मा बानलु बेदां जागासिनो नोंनि फिसाला बानलु बेदाङाव नोंखौ बिबाय थायो आं खुगाया सामलायलै दाउस्रि देलाय दे सामलायनोसै ओमफ्राय मानो लिंहरदोंमोन बुं दाउस्रि देलाय आं मिथिगौ नोङो जोबोद सोलो गोरा आइजो बेथ' आं नंखागौ नों जा खामानि मावो मावफुंनानैसो दिन्थियो नों मोनसेबो खामानिखौनो फिसा उन्दै होननानै साना जेखौ मावो गोसो होनानै मावो आरो आं जा नुदों नोंनि गोसोआ एसेबांबो गाज्रि नङा अब्लाबो मा खिन्थु आंखौ प्रप'ज खालामनो नागिरदोंबा आं खालामजायाहाय आंहा हौवा दंखायो बिदि नङा दाउस्रि देलाय नोंथ' गुवाहाटियाव थांनाय खोथाखौ लानानै ब्लेकमेल खालामदोंमोन नङासे हाफांनो खिन्थाखागोन आं गोसो जाबा आं सानो आं गावनो हाफांनो खोन्थानानै लानोसै आयौ बाला नंगौ बेनिखायनो नोङो आंखौ सिगिबाय थानांला दावराव दावसि खालामनांला आं हाफांनि सिगाङाव खोन्थागोन आरो नों फोथायाबा नों आंनि खाथियाव थानानै खोनासंनो हागोन हरखाबै इसेबां बाहादुर बोरै जाखो मानो होनोब्ला थांनाय मोनायाव नोंनि अफिसाव हाबदोंमोन जों मा होनखो आयौ बाला आं खोनायासै थांनाय हराव नोंनि अफिसाव हाबनानै अमा राजाजों आंजों नोंनि पेन ड्राइभखौ लानानै फैदों जों आयौ बाला बिदिथार आरो बिदि खालामाथारदों आंनि अफिसाव थांनानै सिखाव खावलायनो हादों बिनि उनाव आं जे मा खालामगोन नों बेखौ मिन्थिया आरो आंनि खाथियाव फैनानै खोन्थानासो लाबावदों नों एसेबां गोहोना आं मिथिगौ जों गोरोन्थि मावबाय मालायनि अफिसाव हर उदि हरला हाबनाया मोनसे आयेननि बेरेखा अब्लाबो नोंबो जि खामानि मावदों बेबोथ' मोजां नङाना दाउस्रि देलाय ओमफ्राय नोंसोर जे मालाय हिनजावजों लाइन मारिहैदों बे मा मानियो नाथाय नों जेखौ सानदों बे नङा आं बे रुमबां एक्ट्रेसजों जेबो सोमोन्दो गैया आंहा आरो आं बेखौबो बुंगोन अमा राजायाबो जेबो सोमोन्दो लाखियाखै जों मोनसे रुमावनो दङमोन नाथाय जोंना बिसनाया बेलेग बेलेगमोन अमा राजाजों रुमबां एक्ट्रेसजों मा सोमोन्दो दं बेखौबो आं मोजाङै मिथिया नाथाय आंजों रुमबां एक्ट्रेसजों जेबो सोमोन्दो गैया आरो आं बे खोथाखौ दिनैनो दानो हाफांनि सिगाङाव फोरमायगोन नों जुदि फोथाया आं नोंनि खाथियावनो हाफांनो फोरमायगोन जाबाय दे बुजिबाय नाथाय बेखौ गोसोआव लाखि दाउस्रि देलाया मोनफ्रोमनिबो हिसाबखौ सम लानानैसो लाफिनो बाखि नों आंनिफ्राय मा हेल्प नांगौ आं होगोन बालबो नाङा आइ एम सरि दाउस्रि देलाय खोनासंनो बाबाय नोंनि डायलगखौ बिदिसो खालामगोन फारसेथिं सोरखौबा हेफाजाब हैनो थांबाय फारसेथिं मायाबासो लस जाबाय मोजां मावबा मोजां हाबा मोनो होननाया नै बाला सिखोरासो आंबो गियाबाल आंथ' ओरैसो सानगोन मोनसे प्रब्लेम जायोबा इसोर आंखौ आनजादसो लादों होननानै मिथिथारा दिनैनो दानो माबा माबि गोसोखांलायनोसै आं आरो क्लिअ'पेट्रा मिथिबाथ' आंखौ बाथोन देखागोन बेनि थाखायबो थाग थियारि जानानै थाखागोन आं र' बाला मा मुलिथाय आंनो डाक्टरनाव थांना सोंहैनि बाला बे बानलु बेदाङा दाबो खोन्थाहरला आंनो बदतमीज गथ'आ डॉक्टर क्या कोई भी उपाय नहीं है इस एंटीवायरस से बचने के लिए दुख की बात जो दवाई मिला के उसे खिलाया गया है वो बहुत भयानक चीजों से बनाया गया है इसके लिए कोई भी दवाई उपलब्ध नहीं है भगवान को मानते हैं तो भगवान से दुआ करना कि उसका किडनी कुछ भी खराब ना हो कितने मतलब क्या बोलना चाहते हो डॉक्टर
मिस जंगलारी का किडनी धीरे धीरे सड़ने वाली है, इसलिए मैं कह रही हूँ इसका दवाई का कोई भी इलाज नहीं है। ओके, मैं चलती हूँ। मा होनखो मोनसे भाइरास जाय भाइरासनि थाखाय जेबो फाहामथायानो गैया। फारसेथिं जोंलारिनि किडनिया अ गड जोंलारि मा खालामनानै लाखो नों जोंलारि? हेलो बानलु बायदां, बिराद दुखु जानानै दं आं। दावसो देलाय मा जाखोहाय बानलु? मा जादों? मा मोनखो? जोंलारिनि किडनिया गाज्रि जानो हमबाय। बाला मानोबा? जोंलारिनो गाज्रि भाइरास सोनानै होदों। एन्टनिय' बिमायाना? बेनि अनगा सोर मावनो हानो बे खामानिखौलाय? डाक्टरा बुंदों जाय भाइरासखौ खालामदों बे भाइरासखौ फाहामनो हानाय मुलिखौनो बानायाखै होननानै। आरो बे भाइरासखौ बे क्लिअपेट्राया बबेनिफ्राय मोनखो? बाला फैसा गोनां मानसि सोरबा साइन्टिस्ट डाक्टरखौनो बानायहोब्रबबाय नामा बाला? मा जानांगौ जोंलारिया? बेखौनोथ' आं जेबो साननानै मोनाखै। गोसो जाबाय आं एन्टनिय'खौसो थांनानै बुहैनो। जोंलारिनि सिगाङाव जेबो बुंथ'नाङा। हायोबा जोंलारिखौ नोंनि खाथियाव लानानै दोनफै। बे खामानिखौ आं सिखिरिखौ मावनो होबाय। गुड। बिनि उनाव बेखौ नायबाय था आरो डाक्टरनाव थां, सोंबाय था, माबा मोनसेथ' सलुसन मोनगोन। आं जेसेबां हायो आंनिफ्राय खालामगोन। अके बाय। बेसेरा जोंलारि सोमस्रि आरो सन्थलानोखि खोन्थानो हायो? बेखौ खोन्थाबाथ' बिसोर गाबना ओंखाम ओंख्रिखौनो जानाय नङा। मा खालामनानै हेफाजाब होबावनो आं? किडनि गाज्रि जाबाथ' मानसियाथ' थांनानै थानो गोब्राब जागोन। बे बैथालि क्लिअपेट्राया मा खालामखो? हेलो लोगोफोर, भिडिअ'आ ससे लाबोलायबाय। अन्नानै लाइक होलायदो, कमेन्ट लिरनानै गालांदो, फैफिनलायगोन थाबैनो। अके बाय।